जाय आफादफोरा हारि दानायनि थाखाय सांग्रां बेजोंनो जोंनि आफादा दं बे बाथ्राखौ थाइखाजुरा दालाइसा एबसुनि मोनसे हाबाफारियाव बुंथिगिरि महरै बाहागो लाना बुंदों इएम रनजित बसुमतारी बिथाङा। फारसेथिं बे एखे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाना मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनायानो जिउनि जोबथा नङा। सासे फरायसानाव गोख्रों नाजानाय थानांगोन अब्लासो जिउआव जाफुंसारगोन होननानै बुंथियो गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'आ। चिरां जिल्लानि थाइखाजुरा दालाइसा एबसुआ दिनै देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय जानाय फरायसाफोरखौ बरायदों। बर' बिजोंजों फरायनानै देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि, नैथि आरो थामथि मासि आवग्रिनो हानाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ रावखौबो बासियालासेनो मान होनानै बरायदों थाइखाजुरा दालाइसा एबसुआ। थाइखाजुरानि कमिउनिटि नब्लाङाव थाइखाजुरा दालाइसा एबसुआ बे मेहेरगोनां हाबाफारिखौ बानजायो। बे मेहेरगोनां हाबाफारियावनो बरायनायजों लोगोसे फरायसाफोरखौ आलासि बिथांमोननि माखासे बेसेन गोसा बिबुंथिजों थुलुंगाखां होयो। हाबाफारियावनो बाहागो लानानै बे समाव इएम रनजित बसुमतारी, गोरायुं डक्टर अजित बर' आरो थाइखाजुरा एबसुनिफ्राय खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंखो आबुङै मिन्थिना ला। बायदियै जोंनि थाइखाजुरा दुलाराय बर' फरायसा आफाद इउनिटनि बानजायनायाव थाइखाजुरा भिसिडिसिनि सिङाव देग्लायनि बोसोराव मेट्रिक पास जानाय साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारि आरो बे बरायनाय हाबाफारियाव आं खोब गोजोननाय मोन्दों। गोदो जोंनि बिमाफोरा गावनि फिसाया मेट्रिक पास जाबाबो बांद्राय गुरुत्त' होआमोन। देग्लाय बा आगोल बोसोरनैसोनि गेजेरनिफ्राय जोंनि बिमा बिफाफ्राबो गावनि फिसाखौ मोजां सोलोंथाइ होनानै न'खरनि थाखाय मोनसे गाहाम लामा दिन्थिनो हाथों। समाजावहाय गेरेमसा बर' हारि दाखांनायाव बिसोरबो मोनफा मोनफा खुन्थिया जानानै गसंनो हाथों। बे थांखिजों बाहागो लाफानाया जोंनि थाखाय मोनसे इनकारेजेबोल टाइम जानानै फैदों आरो स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि सरकाराबो जेराव जों दंखायो हारि दाफुंनायावहाय फरायसा आफादल' नङा गासैबो बर' समाजारि आफादफोर जायफोरा हारि दाखांनायनि थाखाय बयबो सांग्रां बेजोंनो जोंनि सरकारा दङ। गतिके खोब गोजोननाय मोन्दों। गिबियावनो आङो चिरां जिल्लानि बे थाइखाजुरा इउनिट एबसुनिसिम साबायखर बावदों। बिथांमोनहा मेंनाय गैयाजासे फरायसाफोरखौ थुलुंगा होनो खामानि मावदों। गेदेरफोरनि, गोरोंफोरनि, बैसोगोराफोरनि आरो समाजारि आफादफोरनि बिबानानो बेनो जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरनो जोङो मोजां लामा दिन्थिनांगौ। गेदेरफ्रा बोरै गेदेर मानसि जालांखो, बोरै देरहासार जालांखो, अखाफोराव बोरै आगान हैखो, माउन्ट एभारेस्टआव बोरै गाखोनो हाखो, बेबायदि माखासे फर्मुला, इन्सपिरेसन आरो सेक्रेट बेफोरखौ जोङो फरायसाफोरनो दिन्थिलांनो हायोबा रोखा रोखायै जोंनि समाजनिफ्राय थारैनो सुइसाइड जानाय जेंनाया खमायलांगोन। ड्राग एडिक्टेड जानाय, उन्दै बैसोआव हाबा जानानै गोदाव सोराव जानाय, स्कुल ड्रप आउट जानाय बेफोर खमायलांगोन। जोंनि फरायसाफ्रा गोबाङानो आन्दायो। सोरबा सासे मानसिनि रं मेसेजखौ, रं इनफरमेसनखौ मोननानै बिसोरो आन्दायो। लेखा फरायनानै साख्रि मोना। लेखा फरायनानै जोङो साख्रि मावनो हानायनि जोंहा थाखा फैसा गैया, जोंहा मेलेम गैया। बे रोखोमनि मोनसे रं इनफरमेसना बिसोरनि गोसोआव हाबनानै थायो। बेफोरखौ जोङो क्लेरिफिकेसन होनांगौ। इसोराथ' मानसिफोरनो बयनोबो गोहोखौ होदों। बयनिबो गोहोआ समान नङा जानो हागौ। नाथाय बयनियावबो मोनसे नङा मोनसे टेलेन्ट थायो। बे टेलेन्टखौ लानानै जोङो गावनि टेलेन्टखौ सिनायनांगौ। गावखौ जोङो मोजां मोननो सोलोंनांगौ। गावखौ जोङो अननो सोलोंनांगौ आरो गावनि टेलेन्टखौ लानानै जोङो जेराव खामानि मावनो हायो बिदि हिसाबै जों गोसो होथाबनानै जों खामानि मावनांगौ। साफ्रोमबो फरायसाफ्रा डक्टर जानो हाया, इन्जिनियार जानो हाया, खिन्थु बिनि अल्टारनेटिभ माखासे लामाफोर दङ। प्रफेसर जानो हायो, टिचार जानो हायो, आबादारि जानो हायो आरो समाजारि आफादफोरनि दैदेनगिरि जानो हायो। जोंनि समाजाव दैदेनगिरिनि आंखाल जादों। जोंनो दैदेनगिरि नांगौ। सासे लेखा गोरों मानसिया जुदि समाजारि आफादफोरनि दैदेनगिरि जायोब्ला जोंनि समाजा मुलाम्फा मोनगोन। जों दिनै जोंनि खोमसि फोथायनायखौ लानानै थानो नांलिया। नैबे समा ओरैबायदि मोनसे सम जेरावनाखि जोङो बयबो अखाफोराव आगान हैनो जोङो नाजानांगौ। देरहासारनि फिरफिलाखौ जोङो माउन्ट एभारेस्टआव बिरहोनायनि सिमांखौ जोङो लानांगौ। जोंनि जिउनि थांखिया ओंखाम बोथिसेनि थाखाय नङा।
ओंखामखौ जोङो उखैबासो जायो। बेनिखायनो आङो खावलायदों जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा जाहाथे बोथिसे ओंखामनि थाखाय लेखाखौ फराया। जिबनाव लाइफआव जिउआव गेदेर थांखि लानानै APJ आब्दुल कालाम बायदि देरहासार जानो हानांगौ। बिथाङाबो सानसे समाव फेल जादोंमोन। फेल जासेयावबो बिथाङा न' सिङाव गाबनानै थायाखै। बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैयाब्लाबो इमर्टेल जानानै दङ। बिथांनि मोनफ्रोमबो मावलांनाय बिथांनि बोसोन जोंनि बयनिबो थाखाय थुलुंगा जानानै दङ। आं बेखौनो खावलायदों जे जायहा जि गोहो दङ बेखौ लानानै आवगायलांनांगौ। आरो फरायसाफोरनिसिम आंनि मेसेजआ बे गाज्रि हान्जानिफ्राय गाज्रि लोगोनिफ्राय गाज्रि सिमांनिफ्राय गाज्रि हाबानिफ्राय गोजानाव थानांगौ। गावखौ अर्गेनाइज खालामनांगौ। गावखौ जुदि अर्गेनाइज खालामनोब्ला गेदेर मानसिफोरनि बाथ्राखौ खोनासंनांगोन। गोरों गोरों मानसिफोरनि लाइफ स्केट्स जिउ खौरां बेखौ फरायनांगोन। सासे गेदेमानि सासे देरहासार सुबुंनि जिउ खौरांखौ फरायोब्ला जोंहा गोबां रोखोमनि जोङो थुलुंगा जों मोननो हायो। जोङो देरहासार जोङो जानो हायो। सार नैबे पास जानाय लाइमोनफोरखौ माखासे लाइमोनफोरा आन्दायो पास जाखांनायनि उनाव मा फरायगोन। दा बिथांमोना पास जाबाय लाइफ डिसिसनखौ गावनि फरायनायनि थांखिखौ माबायदि खालामनो सार? पास जाखांनानै साइन्स फरायगोन ना कमार्स फरायगोन ना आर्ट्स फरायगोन मा जागोन बेफोरखौ लानानै गावनि गोसोआव सोंलु सोंनांगौ। गावहा मा टेलेन्ट दङ गावहा मा केलिबार दङ बेखौबो सिनायनो हानांगोन। आरो कनफिउजन जुदि जायोब्ला बिमा बिफाजोंबो सावरायनांगोन। जोंनि समाजाव ओरैबायदिबो बिमा बिफा दङ जायहा फुल अफ नेगेटिभिटि। दा बेनिखायनो फरायसुला फरायसुलिफ्रा गोनां जायोब्ला गावनि बिमा बिफाखौबो बुजायनोसो हानांगोन जे आङो डक्टर जागोन आंहा डक्टर जानो हानायनि आंहा केपासिटि दङ बिब्दि बुजायनो हानांगोन। गाव मा फरायगोन बेखौ लानानै गोरों गोराफोरजोंबो सावरायनांगोन गले गले सावरायनांगोन। खुनु डिसिसन लानायाव जोङो हाखु दाखु जानाङा। सिमां नुनायाव जोङो हाखु दाखु जानाङा। आवगायलांनायाव जोङो हाखु दाखु जानाङा। गोबां रोखोमनि जोंहा सांग्रांथि जानांगौनि गोनांथि दङ। बेल' जे फोरोंगिरिफोरजों जोङो खाथि सोमोन्दो दानानै लानो हायोब्ला जोंनि जेंनाफोरखौ फोरोंगिरिफ्रा सुस्रांनो हागोन। आरो गोरों मानसिफोरनिफ्राय जोङो लामाखौ जोङो मोनगोन। जों मा फरायनो हायो बेखौ लानानै सावरायोब्लानो जोङो लामाखौ क्लियार काट जों मोनगोन आरो। थेंक इउ सार। थेंक इउ। गिबियावहाय आङो मिडिया बिथांमोनखौ आङो साबायखर बावो जे जोङो दिनैहाय थाइखाजुरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा जे 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो दिनैहाय मान बावनायजों लोगोसे बरायनाय हाबाफारि लादों। दा जोंनि थाइखाजुरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे दिनैनि हाबाफारिखौ खुंनायनि एबा लानायनि थांखियानो जाहैबाय जोङो थाइखाजुरा ओनसोल हिसाबै जोङो नायोब्ला जोङो जोंनि थाइखाजुरा ओनसोलाव माने गोबां रोंगौथिनि बिबाङा बाङाय। बेनि थाखायनो जोङो ओनसोलखौ बोरैबा डेभेलप खालामनो हायो जों बेखौ जेब्लायबो जोङो सिन्था धारना जों खालामबाय थादों। बेजोंनो लोगोसेनो जोंनि थाइखाजुरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो गोनां जादों। दा बेवहाय जोङो गाहाय आलासि महरै गसाइगाव बिएड कलेज मानि गोरायुं डक्टर अजित बर' बेजोंनो लोगोसे बुंथिगिरि हिसाबै जोङो जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लकनि मानगोनां EM रनजित बसुमतारी सारखौ जोङो हांख्रायदों। बेजोंनो लोगोसे जोंनि थाइखाजुरा ओनसोलनि माखासे साननो हनो गोरों समाज सिबियारि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायदों जे माब्रैबा जोंनि बे थाइखाजुरा ओनसोलखौ जोङो मोजां फारसे लाबोनो हायो। जों बेखौ आसा खालामनानैनो दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। साबेसे फरायसुलाफोरखौ बेवहाय बरायदों? ओरैनो जोंनि थाइखाजुरा दालाइसा हिसाबै सेथि मासियाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरा 22 जन फरायसा। बेनिफ्राय गासै सेकेन्ड डिभिजन आरो थार्ड डिभिजन जयै 43 जोङो फरायसाफोरखौ मोननो हादों। गासै 63 जोङो फरायसाफोरखौ दिनैनि बे हाबाफारियाव मेट्रिक आनजाद पास जागिरि बिथांमोनखौ जोङो मोननो हादों। सेथि मासियाव गासै 20 फरायसाफोरखौ जोङो मोननो हादों। आगोलावबो बेबायदि फालिबोदोंना दिनै बे बोसोराव जोङो थाइखाजुरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादै
गिबियाव जेब्ला थाइखाजुरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा 2014 मायथाइयाव दालाइसा महरै गायसनजादों बेयाव माखासे गोबां थासारिनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लाबोनो हायाखैमोन नाथाय थांनाय 2022 मायथाइनिफ्राय बे हाबाफारिखौ देग्लायहाय नैथि हाबाफारि होननानै जोङो बुंनो हायो। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।